मारै मारै जाखो संनाय खावनाया मालाय रान्दनिफ्रा जि मोजां मोजां संदों ओमफ्राय आं संनायनिमोन भिडिअ खालामफैलायबाय सासे आसा सेर खालामगासिनो दं सोर खालामदों सासे खेलागासिनो दं माखौ नों बेदरखौ बिसोर नुगोन दा खालामदोंमोन लाइन सिखाया लङानो जाय माबा बोरो मा ओंख्रि संखो आं स्टार्टिंनिफ्राय संनायखौ मोनसेबो लानो मोनासै ये हे नाजों मैथा और ये है लाब्रा जोगोनार पंपकिन लाब्रा और ये है ब्लैक मीट माने गाहरि मांस माने बिथै जि गोथाव गोथाव जादोंमोन ओमफ्राय आंहा मोनसेबो लानो मोनासै आरो नै दंबावो ना आरो अमा दिसि दंबावोसो संनांगौ दायो बेलासिनि आलासिनि जि गोथाव नै दायो ना बाथोन बानायनो नागिरदों ये ना बाथोन स' दिनै जोंना बुबुनि पार्टि दङ बेखायनो संनाय खावनाय बानायदों आरोना जाबायलै सयथिबो गोथाव मोनखाबाय लाइफ लाइफखौ होलालै आं भिडिअ खालामखाबाय ब्रा भिडिअखौबो लाबायब्रा आङो भिडिअ आरि गासिखौबो लाखाजोब्बाय दा हरगोन आं दे स' बुबुनि पार्टि दिनै दायो जागासिनो नै मादैमोन फैदों आरोना बेखौबो लाबाय आं ओरैजायबो लाबाय आं र' खेबगोन दे Thank you.